हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। नोंथांमोननि बयनिबो नखराव संग्रा गेसनि सिलिन्डार दङ जानांगौ, नाथाय नोंथांमोना नोजोर होयोब्ला नुगोन बैफोर सिलिन्डाराव गोबां खोथा लिरनाय थायो आरो बेफोर माखासे कोड नाम्बार एबा गुसुं महराव। बेफोर कोड नाम्बारफ्रा ओरैबायदि जानो हागौ जे B17, B18 एबा B19 बायदि बायदि। बिदिब्ला बैफोर कोड नाम्बारफ्रा मानो थायो, बिनि ओंथिया मा, नोंथांमोना मिन्थिगौना? मिन्थियाब्ला दिनैनिफ्राय मिन्थिनानै लादो। स' बिदिब्ला दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बाहायबाय थानाय संग्रा गेसनि गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। अब्ला नोंथांमोना बुजिनो हागोन नोंथाङा बाहायबाय थानाय संग्रा गेस सिलिन्डारा बेसेबां गोबावनि आरो बेसेबां रैखाथि गोनां। स' बिदिब्ला भिडिअखौ आबुङै जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। सुबुङा बानायनाय गासै मुवा बेसादावनो बिनि मुं, बैसो आरो महर फोरमायनाय थायो आरो बेफोर गोलाव मुं जानो हागौ एबा क'ड नाम्बारजों फोरमायनाय जानो हागौ। बेबायदिनो गेस सिलिन्डारावबो बेनि बैसो, मुं आरो महर फोरमायनाय थायो। बेबायदिनो सिलिन्डाराव थानाय बैफोर B17, B18 आरो B19 फ्रा मा ओंथि फोरमायो, नोंथाङा बाहायबाय थानाय गेस सिलिन्डारावबो बेसेबां रैखाथि फैदो बिदिब्ला सिलिन्डाराव लिरनानै दोननाय जायो ABCD हांखो। बेनि ओंथिया जाबाय बोसोरखौ मोनब्रै बाहागो खालामनाय जायो ABCD हांखोजों। जेरैबायदि मोनथाम दानजों बाहागोसे, थामहिनबा A हांखोआव मोनथाम दान हाबनानै दङ, बेबायदिनो B हांखोआव मोनथाम दान हाबनानै दङ, बेबायदिनो CDआवबो बेबायदि मोनथाम बाहागो खालामनाय जादों। इंराजि हांखो A लिरनाय थानाय गेस सिलिन्डारखौ बाहायनो हायो जानुवारि, फेब्रुवारि आरो मार्च दानाव। बेबायदिनो B हांखोजों लिरनाय थानाय गेस सिलिन्डारखौ बाहायनो हायो एप्रिल, मे आरो जुन दानाव। बेनि उनाव C लिरनाय थानाय गेस सिलिन्डारखौ बाहायनो हायो जुलाइ, आगस्त आरो सेप्तेम्बर दानाव। बेबायदिनो D लिरनाय थानाय गेस सिलिन्डारखौ बाहायनो हायो अक्ट'बर, नभेम्बर आरो डिसेम्बर दानाव। बेबायदिनो ABCD हांखोजों बोसोरनि 7 दानखौ बोखावनाय जायो। बिदिन्थि महरै हमनानै लाबाय बबेबा सिलिन्डाराव लिरनाय दङ A22। बेनि ओंथिया जाबाय बै सिलिन्डारखौ 2022 मायथाइनि जानुवारि दाननिफ्राय एप्रिल दाननि गेजेराव बिनि सायाव नायबिजिरनाय जागोन एबा सिलिन्डारखौ टेस्टिं खालामनाय जागोन। जुदि थिखानाय बै समनि गेजेराव बेनि सायाव टेस्टिं एबा नायबिजिरनाय जायाखै आरो जुदि नोंथाङा बेखौनो बाहायफ्लाङोब्ला नोंथांजों खैफोदबो जानो हागौ। संग्रा गेस सिलिन्डारा बेसेबां बोसोरसिम बाहायजायो एबा एक्सपायार्ड जालाङो? गंसे संग्रा गेसनि बैसोआ 15 बोसोरसिम थायो आरो बे 15 बोसोरनि गेजेराव खननै नायबिजिरनाय एबा टेस्टिं खालामनाय जायो। गिबि खनसेखौ 10 बोसोरनि उनाव आरो नैथिखौ 5 बोसोरनि उनाव आनजाद नायनाय जायो। नोंथांमोना नोजोर होयोब्ला नुगोन बेफोर क'डफ्रा सिलिन्डारनि गोजौ फारसे मोखाङाव लिरनाय थायो। B17, B18 एबा B19 बायदि बायदि जानो हागौ। हादराव एबा रायजोआव गेस सिलिन्डारजों जाथाय जानाया दिनैनिल' खोथा नङा। गोबां ओनसोलाव बेबायदि जाथाया जाफ्लेनाय नुनो मोननाय जायो आरो जुदि नोंथांमोना बेफोरनि आबुं खौरांखौ मोनथिनानै लायोब्ला खैफोदनिफ्राय एसेब्लाबो रेहाय मोननो हागोन। स' नोंथांमोना दानिया गाव गावनो बेखौ चेक खालामनानै लानो हासिगोन। सोरबा एजेन्सिया एबा सोरबा सार्भिस प्रभाइडारा नोंथांनो सम बारनाय एबा बोथोर जायै गेस सिलिन्डार हरदोंब्ला बेनिफ्राय सांग्रां जानानै था। आरो बेबायदि सोरबा एजेन्सिया नोंथांनो बेबायदि पुराना गेस सिलिन्डार हरदोंब्ला नोंथाङा बेखौ सोलायनानै लाफिननो हागोन, बिथांनाव सोंनो हागोन, बिथांखौ खोथा बुंनो हागोन।